नोंथांखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय दिनै भिडिअ एकदम खात्रा जानानै फैगोन लोगोफोर नोंथांमोना एकदम जोजासिम नायलांबाय होमबासो गासैबो खोथाखौ मिथिनो मोनगोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर बे एक्ट्रेसफोरा मा सान लोगोफोर फैयो थाङोबो फैयोबो लोगोफोर नोंथांमोनाबो बुजिबाय जानांगौ बे भिडिअआ मा बे मिथि एक्ट्रेसआ हौवाखौ गारना थांदोंमोन आरो फैफिनदो लोगोफोर मा एसे नामा थांलाय फैलाय ना ओरैनो देखायदोसो नामा मा थाङोबो फैयोबो मोजां मोनदोंबा इसोर सासेनो थांनांगोन थांलाय फैलाय इसोर मा गेलेयोमोन नामा इसोर मा हाबा जानायखौबो गेलेनाय बायदिसो नामा सिनेमा बायदिसो मोनो नामा लोगोफोर नोंथांमोना लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ बिदिनो लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर।